खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी। दिनैनि समाव आसाम आयेन आफादनि बारग' बुंथिगिरि बिस्वजित दैमारी थामहिनबा तामुलपुर विधानसभा बियाबनि एमएलए बिस्वजित दैमारी बिथांनि फिननायखौ नेनानै दं साफ्रोमबो ट्राइबेल हारिनि रायजो राजाफ्रा, बर' हारिफोरनि साफ्रोमबो दैदेनगिरि, साफ्रोमबो रायजो राजाफ्रा। थारैनो नंगौ, बे समाव बिस्वजित दैमारीखौ बाथ्रा बुंनाय एबा बिस्वजित दैमारी बिथांनि सायाव जाबायदि बाथ्रा बुंदों, बिथां जा एपीडब्लिउनि आफादगिरि अभिजित शर्माया खौरांगिरि मेलनि गेजेरजों जाबायदि बिस्वजित दैमारीखौ लानानै जा आसाम आयेन आफादखौ सुवा जाबायनानै जाबायदि थांखिना बाथ्रा बुंदों, बे थांखिना बाथ्रा बुंनाया बिस्वजित दैमारीखौल' लाजि फोनांनाय जायाखै, बियो बर' हारिखौनो, ट्राइबेल माहारिखौनो लाजि फोनांनाय जादों। आरो बे बुंनायखौ लानानै जा बिस्वजित दैमारीनि सायाव एलिगेसन लाबोदों, जा खेंफोरथि लाबोदों एपीडब्लिउनि आफादगिरि अभिजित शर्मा बिथाङा बिस्वजितखौल' लाजि फोनांनाय जायाखै। आरो बे बुंनाया जा एपीडब्लिउनि आफादगिरि जा अभिजित शर्मा बिथाङा जाबायदि बिस्वजित दैमारीनि सायाव गोबां मानि मुगैजाथाव अजद दैखांदों, बे अजद दैखांनायनि सायाव बिस्वजित दैमारी बिथांनि खुगानिफ्राय फिननाय लुबैदों आरो फिननाय नेनानै दङ साफ्रोमबो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा। थाबैनो बे समाव बिस्वजित दैमारी बिथाङा मानो सिरि जानानै दं, मानो फंसेबो बेनि सायाव खेंफोरथि होआखै, जेराव आयेन आफाद, आसाम आयेन आफादखौ दायो गंगा दैजों एबा गंगानिफ्राय दै लाबोनानै बे सुवा जानाय जायगाखौ गोथार खालामनांगोन, सुफैनांगोन होननानै बेबायदि बाथ्रा बुंदों, जेराव थारैनो बर' हारिखौ मुगैनासो बेफोरबायदि बुंदों नामा एपीडब्लिउनि आफादगिरि अभिजित शर्मा बिथाङा। बेखौ लानानै ससियेल मिडियानि गेजेरजोंबो गोबां दिनैनि समाव सोंखारिदों, बे अभिजित शर्मा बिथाङा सोर, बिथाङा माबोरै बेफोरबायदि लाजि फोनांनो हागौ। आरो बे बुंनाय बाथ्राया, अभिजित शर्मा बुंनाय बाथ्राया जे बिस्वजित दैमारी बिथांखौल' लाजि फोनांनाय जायाखै, बे सारा जोंनि बर' हारिखौनो लाजि फोनांनाय जादों होननानै बे समाव सोंखारिदों गोबां दिनैनि जोंनि बर' रायजो राजाफ्रा। आरो बेखौ नोजोर होनानै बिस्वजित दैमारी बिथांनि खुगानिफ्राय फिननाय नागिरनानै नेनानै दङ दिनैनि समाव रायजो राजाफ्रा। थारैनो बिस्वजित दैमारीया बेफोरबायदि माबा मुगैजाथाव खामानि मावदों नामा आसाम आयेन आफादनि जा बुंथिगिरि जानाय समाव थांनाय 5 बोसोराव। थारैनो आसाम आयेन आफादनि बारग' बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा गाज्रि खामानि मावबोदों नामा? मानो सिरि दिनैनि समाव बिस्वजित दैमारी बिथाङा? गोबांनियाव गोबां सोंथि, मानो फंसेबो दिनैसिमबो बाथ्रा बुङाखै बिस्वजित दैमारी बिथाङा? दिनै रायजो राजाफोरा बिस्वजित दैमारी बिथांनिफ्राय फिननाय नेनानै दङ, माब्ला खेंफोरथि होगोन, बेसेबां सैथो बिस्वजित दैमारी बिथाङा जे गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन सुबुंफोरखौ लाना थांनाय बायदि बायदि अजद दैखांदों, बेयो बेसेबां सैथो, बेनि फिननायखौ माब्ला होगोन बेखौ रायजो राजाफ्रा नेनानै दङ।